आच्छा दिनैनि जोंनि जे बंसिगाव प्राइमारि BPF नि जे मेल बियो जोङो इन्टियार जोंनि बनगाव ब्लकनि सिङावहाय मोनसे जोङो पलिं बुथ कमिटि दानाय जे हाबाफारि बेखौहाय जोंनि बनगाव ब्लकआ बा जोंनि सेन्ट्रेल BPF बे हाबाफारिखौ लागासिनो दङ। दा बे असिलायैनो दिनैनि बे थारिखआवहाय जोंनि बंसिगाव प्राइमारियाव जोङो बंसिगाव प्राइमारिनि सिङाव जोंहा 6टा पलिं स्टेशन दं। दा बे 6टा पलिं स्टेशनावहाय जोङो मोनफ्रोमबो पलिं स्टेशनावहाय जोङो 25 जन बा 25 जननिफ्राय लानानै जोङो 30 जन खरि जोङो पलिं बुथ कमिटि दाफुंनानै लानायनि माबाखौहाय हाबाफारिखौ जोङो लादों। दा बेहाय जोङो जोंनि बे बंसिगाव कमिउनिटि हलावहाय जे मिटिं जाबाय थानाय बे हाबाफारियाव जोङो मोनब्रै पलिं स्टेशननि जोङो पलिं बुथखौ दाफुंनानै लाबाय। बेवहाय जोंहा मोनब्रै पलिं स्टेशन दं। बेजों लोगोसे जोंहा ओरैहाय गसकाटा नर्थ गसकाटा आरो खरि दामोदारथि बेवहायबो जोङो नैबे मेलाहाय जोबनायनि लोगो लोगो जों बेवहायबो मोननै पलिं स्टेशनाव जोङो जोंनि बंसिगाव प्राइमारिनि सिङाव जे पलिं स्टेशन पलिं बुथ कमिटि दानाय जों बे कमिटिखौहाय दाहैगोन नैबे जोंनि दानि जे सोलिबाय थानाय मेला जोबनाय लोगो लोगो। दा दिनैहाय आङो नैबे मोनसे दिनै नोंथांमोननि जे मिडियानि गेजेरजों नैबे बाथ्राखौहाय फोसावहरनो नागिरदों। जोंनि जे बर' जाथियाव बेसेन गोसायै मोननाय जे BTC सुक्ति दानि जे परिबर्तन सरखार बेवहाय जोंहा कमप्लिट BTC नि थाखाय फेल जाबाय। जों बेखौ बयबो रायजो राजा बिथांमोना मिडियानि गेजेरजों आरो जोंनि दे सोलिबाय थानाय BTR सरखारनि जे खामानि मावनाय माखासे नुथायखौ नुनानै जोङो बे बाथ्राखौ बुंनो हायो स्पष्टयै। जों गासै रायजो राजाफ्रा BTR बा BTC नि रायजो राजाफ्रा बेखौ गोरायैनो जोङो बुंनो हायो। जोंनि जे दानि परिबर्तन सरखारनि जे सरखार सलायनाय बेवहाय कमप्लिट फेल जाबाय जों बेखौ नुदों। आरो लोगोसे जोंनि दिनै BPF दलावहाय मोनफ्रोमबो जिल्लायावहाय मोनफ्रोमबो प्राइमारियाव मोनफ्रोमबो ब्लकनिफ्राय दिनै अपोजिसन पार्टिनि माखासे बा BJP नि मानसिफ्रा दिनै BPF आवहाय लैहोर लैहोर जगदान जागासिनो दङ। जों बेखौहाय साफ्रोमबो मिडियाजों जायफ्रा लोब्बा दं बे बिथांमोना नुगासिनो दङ। दा जोंनि BPF आवहाय दिनै गभर्नमेन्ट गैयाबाबो दिनै मानो बे BPF आवहाय जगदान जाफैदों बेखौ बे नुथायखौ बे थासारिखौ नुनानैनो दिनै गासै BTR नि बा BTC नि रायजो राजाफ्रा गोसो गाबफिननानै दिनै BPF खौहाय खनसायफिननो हास्थायदों। खारना जाहैबाय 17 बोसोर गभर्नमेन्ट सालायनायनि उनावहाय BPF आवहाय जथेस्थ' खामानि मावदों। बेखौ रायजो राजाफ्रा नुनायखाय दिनैनि बे परिबर्तन स्ल'गान गान गायनानै जे सरखारखौ बानायबाय जे परिबर्तन सरखारखौ जायफ्रा परिबर्तन सरखारनि स्ल'गानखौ होनानै परिबर्तन सरखार दाबाय दिनै बे परिबर्तन सरखारनि सरखार सलायनायखौ नुनानै गासै BTR नि बा BTC नि रायजो राजाफ्रा दिनैहाय बेखौ अनुभब खालामदों। दा बेखौ गोसो गाबफिनदों। दिनैहाय बेखौ नुनानैनो गासै जोंनि BTC ओनसोलनि BTR ओनसोलनि रायजो राजाफ्रा दिनै BPF आवहाय लैहोर लैहोर फैनानै बाहागो लादों। दा दिनैनि बे समावहाय आङो बेखिनि बाथ्राखौनो बुंनाय जाहैबाय। आं बेखौनो बुंनानै फोजोबनाय जाहैबाय। जोंनि बनगाव ब्लक गावहाय गासै प्राइमारि हिसाबै जोंहा 13टा दङ। दा बे 13टा प्राइमारियाव जोङो बेबायदि हाबाफारिफोरखौ लागासिनो दङ। बनगाव समस्ति हिसाबैथ' BPF आ जागायजेननायनिफ्राय दासिम सरखार गैयाबाबो गभर्नमेन्ट गैयाबाबो खोब गोरायैनो दङ। आरो आङो दिनैनि बे समावहाय नैबे बाथ्राखौ बुंगोन गोरायैनो जोंनि बंसिगाव प्राइमारि BPF आवहाय सरखार गैयाब्लाबो जोङो बे प्राइमारिनि गासै BPF खौ मदद होग्रा सापर्ट होग्रा BPF खालामग्रा रायजोफ्रा सासेबो गुगालाङाखै। सासे सानै थांदों बेखौ न' डाउट बयबो मिथिगौ। माखासे मानसिफ्रा जोङो मिथिगौ माबायावहाय इयाराव बिसोर हेंगिं पजिशनाव थानानै खामानि मावो। बिसोरो ओरैबो नङा ओरैबो नङा। दिनै जों बिसोरनि हिसाबखौ जोङो लानो हाया। बेबायदि मानसिफ्रा राजनिति खालामग्रा राजनितिआव थाखायो। दा बेखौ जोङो हिसाब लायाब्लाबो जोंनि प्राइमारि हिसाबै BPF आवहाय जथेस्थ' जरदार दङ। बेखौथ' जोंनि एरियायाव आंनि मेगनजों आङो सासेबो नुनाय जायाखै। आरो जाय मानगोनां दानि परिबर्तन सरखारनि जाय मानगोनां EM फेरेंगा सारनि जे बाथ्राफोर बे एसे
गावनि सासे गावनि रोंगौथिखौ लानानै सासे EM जानाय दैदेनगिरिया दिनै गावनि बे राजनितिकआव थानानै 5 बोसोरनि जे माबाखौ लानानै गोहोखौ लानानै जे बाथ्राफोरखौ बुंबाय बायदों बियो गावनि जे रोंगौथि गावनि जे रोंनायनि मान मर्यादा बेखौ नायोब्ला बिनि जे रोंगौथिनि मान मर्यादा बेहा खोब रोङै रायजो राजाफोरनि गेजेराव समान होननानै आङो सानो मानोना बिथांनि बुंनाय जे माखासे बाथ्राफोर बियो एकदम जघन्य जाथावै बाथ्राफोरखौ बियो बुंबाय थायो आरो नङै बाथ्राफोरखौ रायजो राजाफोरनो सब समय बुंनानै रायजो राजाफोरनि गेजेरावहाय बिथाङा क्लेशिं लाबोनायनि माखासे षड़यन्त्रखौ सोनानै होनो नागिरो। आच्ছা जोंथ' मानसि हिसाबै जोङो मानसि जानानै जोङो राजनितिकनि खामानि मावो समाजखान्थिनि खामानि मावो धोरोम खान्थिनि जोङो खामानि मावो दा बे बिथिङाव फैयै फैयै आङो नैबे बाथ्राखौ बुंगोन जे दानि जे बिटिआर सरकारनि जे माखासे माबाफोरखौ सलायनाय खामानि मावनाय बेखौ नायनानै आं नैबे बाथ्राखौ गोग्गायैनो दिनै बुंगोन आङो BPFआवहाय 2010 आवहाय जइन जादों आंबो नंगौ माबा आन्चलिक एबसुनि सासे आन्चलिक लेभेलनि सासे नेहाद वार्कारमोन आङो बेहाय 2010 आवहाय BPFआव जगदान जाफैदों जेब्ला आङो BPFआव जगदान जाफैदों अब्ला आङो BPFनि जे खामानि मावनाय बेखौ जथेस्थ' आङो मेगनजों नुदों आङो BPFनि जे खामानि मावनायफोर बेखौ आंनि मोनदांथियाव जथेस्थ' आंनि थाखाय आङो बेखौ साफिसियेन्ट बादि आङो सानदों आरो बेजों लोगोसे आं नैबे बंसिगाव प्राइमारिनि सासे प्रेसिडेन्ट जाबोबाय आरो बे गेजेर खन्द'आव आङो सासे फुल प्लेजेड चेयारमेन जानो मोनाखैबाबो आं 2 बोसोरनि चेयारमेन आङो ससे सलायबोनो मोनदों दा बे सलायबोनायाव प्रेसिडेन्ट आरो चेयारमेन सलायनायनि गेजेरावहाय आं नैबे मोनसे खोथाखौ दिनैनि माबाफोरनि गेजेरावहाय रायजो राजाफोरनि गेजेराव नैबे बाथ्राखौ बुंहरगोन दिनैहाय गोरायैनो जे दिनैनि दानि जे PMGY जे न' लुबाय थानाय बेखौहाय आं दिनै स्पष्ट गोरायैनो आं बुंहरगोन बे माबाखौहाय एजेन्डाखौहाय जोङो जेब्ला 2000 माबायावहाय आं एक्जेक्ट टाइमखौ बावबाय बे इक'नमिक सेन्सासनि जे PMUY न'नि लिस्ट ओंखारदोंमोन 2011 सेन्सासनि माबा मथे जे PMUY न'नि लिस्ट ओंखारदोंमोन बेवहाय आङो बे समावहाय बंसिगाव प्राइमारिनि माबामोन प्रेसिडेन्टमोन दा बे जोंनि प्राइमारियाव गासै 13था गामि दङ रेभिनिउ भिलेजआ जोंहा 7था दङ दा 7था रेभिनिउ भिलेजनि गेजेराव जोङो माखासे लेन्डलेस माबा माबि गामिफोरखौ लानानै जोङो जोंनि प्राइमारियावहाय 13था गामि दं दा बे 13था गामिनि माबाखौ लिस्टखौ नायबाय आङो जे इक'नमिक सेन्सासनि जे PMUY न'नि लिस्ट ओंखारनाय बेखौ जेब्ला नायदों अब्ला मोननै गामिखौल' नुदों आङो दा बे मोननै गामिखौ नुनानै आं ओरैबायदि गोसोआव माबादों गाज्रि मोनदों गोसोआव साननाय फैदों जोङो आं नायबाय बंसिगाव प्राइमारियावहाय बंसिगाव आरो गेलागुरि PMUYनि जे न'नि लिस्ट ओंखारनाय दा होमबा जोंनि गामियावहाय 7था रेभिनिउ भिलेज दं गासै 13था माबाफोर दङ गामिफोर दङ लेन्डलेसफोरखौ लाफानानै दा बेवहाय नायनानै आङो सानबाय बिदिब्ला बै गामिफ्राव गोरिबफोर गैया नामा आं बेखौ नायहरदों आरो सानदों ओमफ्राय बिनि गेजेराव जोंहा पार्टियावहाय डिस्ट्रिक्टआवहाय मोनसे माबायाव नैबे सेक्रेटारियेट फिल्डआवहाय सानसेखालि आं बिनि थारिखखौ होनो हाया आं बे मिटिङाव थांफादों आरो बे मिटिङाव आङो प्राइमारिफोरनिफ्राय बे पार्टिया रिपर्ट बिनाय बायदि आं बे रिपर्टखौ होनायनि गेजेरजों दिनैहाय जोंनि BTC गभर्नमेन्टआ माबाजोंहाय एसेमब्लि बै माबाफोरजों टाच खालामनानै आं बे रिपर्टखौ होदों आरो बे बाथ्राखौहाय जोंनि BTCनि माखासे MLA बिसोरो एसेमब्लियाव बेखौ फुटाब खालामगोन होननानै बेखौ बुंनाय बायदि दिनैहाय बे फुटाब खालामनायनि उनावहाय जोंनि बे इन्टियार जोंनि जे माबा BTC बेवहाय जिखिनि दानि माबा PMGY न' लुसावनाय दिनै गरे गरे न' मोननाय दिनै बियो जोंनि BPFनि नाजानायनि गेजेरजों आरो जोंनि बंसिगाव प्राइमारि BPFनि रिपर्टनि गेजेरजोंनो बियो जाफुंसारनायखौ मोनदों होननानै आङो दिनैनि बे समाव गोरायैनो बुंनानै होनो हायो।